এতিয়াতো কোনোদিনে নোৱাৰিব তেখেতসকলে চৰকাৰ বনাবলৈ। বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণ মানুহৰ কাৰণে কি কৰিব এইটো কওক। প্ৰমোদ বড়ো হাততো ডাঙৰ কথা নহয়, প্ৰমোদ বড়ো এজন ব্যক্তি, কিন্তু BTCৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে কি কাম কৰিব। খুলুমবাই ৰাইজো ৰাজা नोंथांमोन, प्रमोद बर'नि BTR CMनि माखासे स्पीच, माखासे बिबुंथि, गुसुथार माथो सार, कम्बल सिङाव हाबना थानांसिगोन, गुसु मोनदों। बाथ्राया जाहैदों बिथांनि बाथ्रा माखासे ना रिपर्टारफोरा सोंदोंमोन दां प्रमोद बर' हाटाव BTC बासाव बिखिनि बाथ्रा बुंनायाव आं बारा कमेन्ट होनो थाङा, बेबो जाखायाखै। प्रमोद बर' हाटाव बा BTC बासाव बा ना सोरबा सासेखौ हाटाव खालामनाया बे गिदिर बाथ्रा नङा, नंखागौबो नंनाया बिथांनि बुंनाया। मेन बाथ्राया जाहैबाय मा 35 लाख जनसाधारननि बाथ्रानि खोथा होनदोंना। 35 लाख जनसाधारननिखौ 4 बोसोराव मा खालामगोन? मेन बाथ्राया 35 लाख जनसाधारननि बाथ्राखौ नोंथाङा जुदि सिन्था खालामदोंमोनबा नोंथाङा आवगोलबो सेम डायलगखौनो मारिदोंमोन। BTRनि CM माबा माबि जानो गोसो गैया, BTCनि चिफ बा माबा मा चेयारमेन टेयारमेन होनलायलांदों बेफोरबायदि। दा सेम बाथ्राखौनो आं एसे माबा मोनदों नैबे प्रमोद बर' हाटाव BTC बासाव। प्रमोद बर' हाटाव खालामनाया व्यक्ति हिसाबै हाटाव खालामनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा, आंहा बुंनांगौ जेबो गैया बेफोरबायदि ना मा बोरैबा एसे बाथ्रा बुंदोंमोन। थ' बे सेम बाथ्रा जाहैदों बै समनि आन्दलन समनि बाथ्रा आरो नै दा बिथां बुंनायनि बाथ्रा। बिथाङा गोजोन थासारिनि बाथ्रा बुंदों। 4 बोसोराव बिथांमोना गोजोन थासारिखौ लाबोदों होनना बुंदों। नंगौ, आं बुंदोंना गोजोन थासारिया बबे बबे बिथिङाव। एक्सटर्सन, किडनेपिं बे एसेब्लाबो खम जादों। एसे माने बावहाय बहुत खम जादों, गैया जादों, मोजांबो जादों, जों बिदिखौ लुबैयो। आरो गावनाय, नंखायदायाव गावथारनाय ना जेराव मेरावनो, जिहेतु NDP आफादा सिजफायाराव फैबाय, दिनैहाय सारेन्डार जाजोब्बाय। NDP सारेन्डारखौनो जादों होननांगोन। पिस एकर्डआव फैबाय। ओमफ्राय बिथाङा बेखौनो मा बुङो, दिनै पिस जुदि फैदोंबा दाखालि गसाइगावआव मानोथो बेफोरबायदि दावराव दावसिया जादों, मानोथो दिनै जाथि हिसाबै बुंजानो गोनां जादों जे बर' जाथिया। जोंनि गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेना बर'आनो जानो मोनला, जोंनि बाङालि ट्राइबनिफ्रायनो जानांगौ बा गुबुन हारिनिफ्रायनो जानांगौ। बेफोरबायदिया मानो जानो मोनखो? खोनानो मोनदों राजु नार्जारिया दाखालि मैयानि स्टेटमेन्टखौ आं नायदों, चेयारमेननि दखानदारफोरनि माखासे जायगानि थाखाय एसे नारा नाथा जादलायदोंमोन बिनि बाथ्रा बुंदों। बावहाय एसे सोरबा उदन्त जुबक फैनानै हाटाव खालामनानै होबाय, आल्था नक्साफोरखौनो सोलायलाजोबनानै होदों, गन्थंनि नक्सा, मेगननि नक्सा बेफोरखौनो सोलायलाबाना माबा माबि बरनलाजोबदों। थ' बेफोर मानो जानो मोनखो सार? गोजोनब्ला जों बेफोरबायदिखौ जाजानो बायो। एसे जों जाथियानो दा हमनानै ला बर' जाथियानो जों बदनाम जानो हमदों। मानो जानो हमखो बेफोरो? एसे दुखुनांथावना सार। बेफोरखौ एसे नायोब्ला मालाबा नोंनि हेंथा नङा, जोंबो नोंथांमोननिबो हेंथाबो नङा, आरो बुंबावनांगौबो दङ। दिनै बेफोरखौ बुङोब्लाना नोंसोरो बिसोरो हेंथा गोजा मा गोजा बेफोरबायदि। BJPनि नैबे आसामनि CMखौ मिडियाफोरा फेटार बुङो माब्लाबा, थांनानै ग्रोन नायहैयो बबे जायगायाव मा जादों होननानै। नोंथाङाथ' बुंजानोबो हाया, हजम खालामनोबो हानाय जानांगौ। थ' नैबे मोनसे बाथ्राया जोबोद दुखुनांथावनासिन जादों। नोंजोंनो सागान होफाबाय, नोंजोंनो थाफाबाय, नोंथाङानो बरनानै लांबाय। दिनै रन्जन दैमारि सारा मानो दिनैसिमबो बेलखौनो मानो मोनाखै? आं साननानै मोनाखै दे बेखौ। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरदों, गोबाङानो गोबां खोथा लिरहरदों। आं बैफोर बाथ्राफोरखौ ना जों बर'नि गेजेरावनो सुथुरा दंलायो नामा?
आं बेखौसो सानना फैदों पलिटिक्सआव खिन्थु बहुत खामानि जायो दे पलिटिक्सआव जाथारि खामानियाबो असम्भब जिनिसा सम्भब जानानै फैयो जाय जिनिसखौ मावनो हाया खामानि बेफोरखौबो मावनानै दिन्थिफुङो पलिटिक्सआव खिन्थु नैबे मोनसे बाथ्रायावसो साननानै आगोर मोनाखै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों माने न'आवनो जोंनि न'आवनो गोबां मानसि दं बै व्यक्तिफ्राबो खालामनोबो हागौ बेफोरबायदि बाथ्रा बुंहरलायदों खिन्थु माबायदि आं बेखौसो बुजिनानै मोनाखै आं बावहाय पलिटिक्स जादलायनो नाङा खिन्थु जादलायगासिनो दङ जोबथारनायाव आं नैबे मोनसेखौल' बुंगोन बिटिआरनि सीएम नोंथाङा गावखौल' सेहेरा खालामना लाबाबो जाया नोंथाङा 35 लाख बर'नि खोथाखौ जुदि सानदोंब्ला आंल' सेहेरा आंल' एकदम बिराद सेहेरा खालामना लाबा जाया बै व्यक्तिखौबो सेहेरा खालामनो थाखाय खाबु होनांगोन जों नोंखौ सापर्ट खालामाबानो जे सेहेरा खालामनाङा बे नङा UPPL खौ समर्थन बा मदद होआब्लानो सापर्ट खालामा बे नङा UPPL नि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनायो जों नोंसोर बोजबनानैसो लानांगौ दा रायजो राजाखौ होनबा नों हारसिंल' सेहेरा माने फारसेनिफ्राय साइज अमा फायलाफोर बायदि फुंख्रुब होलायना दोनबाथ' जायाना सोरखौबा सासेखौबोथ' नायनांगोन ना बै सासेखौबोथ' नायनांगोन ना जों साननांगौ जानानै फैदों बेफोरबायदि आं सेहेरा खालामगोन आं रावखौबो सेहेरा जाहोआ आरो रावखौबो मालिक खालामा बे जायगानि बिटिआरनि मालिक आं बे बिटिआरनिनो आङो सेहेरा खालामना लागोन बयनिख्रुइ साबसिन हामसिन बेफोरबायदि सानबाबो जाया गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गासैबो बर' रायजो राजानिसिम आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजा BPF UPPL बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिनानै दिनैनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि